जाय साथाम मुस्लिम सेंग्राया चिरांनि सासे बर' सिख्लाखौ रेप जिनाहारि खालामदोंमोन, बेनिनो सासे मुस्लिम सेंग्राया पुलिसनि इनकाउन्टाराव आथिङाव गुलि हाबजायो। सासे बर' सिख्लाखौ साथाम मुस्लिम सेंग्राफोरा रेप खालामदों, जिनाहारि खालामदों। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव जादों दै। दा मिथिनानै मोननाय बायदिब्ला बेसेबां सैथो बेखौथ' बुंनो हाला। जाय बर' सिख्लाया साथाम मुस्लिम सेंग्राजों रेप खालामजादों, बे साथाम मुस्लिम सेंग्राफोरनि सोरबा सासेजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो दंमोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङावनो 2010 11 12 मायथाइयाव ना गुरनो थांनाय बर' सिख्लाखौ जिनाहारि खालामनानै गोरना हाफ्लंनानै गालांनाय। दा दिनै जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ माबे माबे हारिफोरा जिनाहारि खालामनानै सिथारबोदों, जिनाहारि खालामनो थाखाय जेब्लाबो टारगेट लायो, जेब्लाबो प्लेन पलिसि खालामबाय थायो, बै हारिनि सुबुंफोरजोंनो आरोबाव सिरि सिरि सिखावै मोनसे सोमोन्दो लाखिखुमानाय, बै हारिनि सुबुंफोरनि नंखाय मोजां मोनफ्लानायनि लैथोआव गोजोम होनानै गावबा गावनि बेसेनखौनो बोलि होनानै लानाय, एसेबो सांग्रांथि गैयै। दिनैनि बे समावबो जोंनि बर' हिनजावफोरनि गोबां माखासे बर' हिनजावफोरा जेबो सांग्रांथियानो गैया। दिनै मिथिखागौ, नुखाबोखानायखा बे जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय बै दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ। नाथाय अब्लाबो खुनु मोनसे चेन्ज गैया, खुनु मोनसे सांग्रांथि गैया, खुनु मोनसे जालांनाय बै जाथायफोरखौ लानानै सेन्टिमेन्टेल लानो रोंनायनि खुनु मोनसे गियान गैया। दिनै गोरोन्थिया सोरनि? बेनि गुबै गोरोन्थिया सोरनि? मानगोनां रायजो राजा नोंथांमोनानो बिजिनानै नाय। दिनैनि बे समसिमहालागैबो जों दिनै खोनानो मोनबाय थायो, जों दिनै नायनानै थाबाय थानो गोनां जानानै फैदों जे जोंनि बर' हिनजावफोरा, जोंनि बर' सिख्लाफोरा मुस्लिम सेंग्राजों जिनाहारि खालामजानाय, सोरबा नन ट्राइबेल हारिनि सेंग्राफोरजों लांखारजानाय, दोनखारजानाय, जिनाहारि खालामजानाय, फानहैजानाय, फालांगि खालामहैजानाय। बर' बिमा माहारिनि बेसेनखौ, गोथार महर मुस्रिखौ जाय माखासे बर' बिमा माहारिफ्रा दिनैसिमबो मानहानि खालामबाय दङ, गोसोम दागो फोनांगासिनो दङ, बै माखासे गुबुंले आबहावाफोरखौ सुंथानांगौनि थाखाय, फोसाबनांगौनि थाखाय, आरो जाय हारिनि सुबुंफ्रा जोंनि बर' बिमा माहारिखौ जेब्लायबो गाज्रि नोजोर होबोदों, बै हारिखौ खिथेर लानो थाखाय, बै हारिनि जा गाज्रि मोनसे थांखि जोंनि बर' बिमानि सायाव, बे थांखिखौ थेर बेथेर खालामनांगौनि थाखाय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बेफोरबायदि जिनाहारि खालामजानायनि एगेन्स्टआव दानलाय सुलाय खालामनांगौ जानानै फैदों, न' बां सावलायनो गोनां जानानै फैदों। जाय हारिनि सुबुंफ्रा जोंनि बर' सिख्लाखौ रेप खालामदों, बे हारिनि हिनजाव मानसिफोरा गावसोरनि हारिनि अनगा गुबुन हारिनि सुबुंफोरखौ इम्परटेन्टबो होनो थाङा, रायलायनोबो थाङा, क्लस खाथि सोमोन्दोबो बिसोर लाखिनो थाङा। दिनै जोंनि गोबां बर' बिमा माहारिफोरा, जोंनि गोबां बर' फिसाफोरा सांग्रांथि नङा। दिनैयो जाय हारिनि सुबुंफोरा जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ जिनाहारि खालामदों, बै हारिनि सुबुंफोरनि दखान गलानिफ्राय बायदिसिना मुवा बेसादफोरखौ बायनानै जाफैनायखौबो जों दिनै बन्द' खालामनांगौ। दिनै जेसेबांखिनि जाथायफोरा दिनै सोमजिबाय दङ, दिनै जोङो बै जाथायफोरखौ नायनो गोनां जानानै फैबाय थादों। बै जाबाय थानाय जाथायनि आन्दोनि गुबै मोनसे जाहोना जाहैबाय मुवा बेसादनि सायावबो। दख'ना फालांगि खालामफानाय गोबां बर' हिनजावफोराबो खारफालांबाय, बहाबा फानहैजाबाय, आन्दो आन्दो सिरि सिरि सिखावै देहायारि सोमोन्दो लाखिनानै हमजाबाय, बुग्लिजाबाय। दिनै गोबां न'खरफोरा दिनै थेर बेथेर जालांबाय। आरो दिनैनि बे स्टेजाव ओरैबायदि नुयो, जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा अपेनलि नन ट्राइबेल हारिनि सेंग्राफोरखौ, हौवाफोरखौ लानानै लामा दथा बाइकआव गाखोलाबायनानै, कारफोराव गाखोलाबायनानै बेरायथिंलाबाय थानाय, अपेनलि रावबो रावखौबो जेबो बुंनो हायै रखम ओरैबायदि अपेन जाबाय। नाथाय गारबोनाय बै मोनसे समाव जोंनि बर' हारिनि सोरबा बर' हिनजावा गुबुन हारिनि सेंग्राजों बेरायनाय नुजाब्लानो ओरैबायदि दोखो दोखो साजा होजायोमोन। बिनि खानायखौ हानानै होयोमोन, बिनि गोदोनायाव बायदिसिना रोखोमनि मुगैथाव मालाफोर गानहोयोमोन। हा, आनखि जोंनि बर' हारिनि सोरबा बर' हिनजावा, बर' सिख्लाया सुरिदार गानोमोनब्ला, जिन्स लंपेन्ट गानोमोनब्ला, बिनि गाननाय सुरिदारखौ हासिनानै होयोमोन, बिनि गाननाय जिन्स लंपेन्टखौ हासिनानै होयोमोन, बिनि खानायखौ हासिनानै होयोमोन। नाथाय दिनैनि समाव ओरैबायदि माखासे बर' हिनजावफोर दङ, ओरैबायदि माखासे बर' सिख्लाफोर दङ, सोलेरनि 80% बाहागोखौ गासैनोबो दिन्थिखानानै माखासे ड्रेस कड खालामनानै लानाय, माखासे ड्रेस कड गाननाय। दिनैनि समाव माखासे बर' हिनजावफोरनि 80% सोलेरनि बाहागोखौ नुनो मोनसै गारबोनाय। बै समावहाय जोंनि बर' हिनजावफ्रा, जोंनि बर' सिख्लाफ्रा गावनि आथिंनि आदैखौ दिन्थिनोनो लाजियोमोन। नाथाय दिनैनि समाव अपेनलि आन्डारपेन्ट गाननानै रायजो राजानो दिन्थिफुंनाय, अपेनलि गावबा गावनि प्राइभेट पार्टसफोरखौ फट' खेबनानै, भिडिअ खालामनानै रायजो राजानि सिगाङाव दिन्थिफुंनाय। हा, जोंनि बर' हारिनि सोरबा बर' हिनजावखौ, सोरबा बर' सिख्लाखौ नन ट्राइबेल हारिनि हौवाफोरजों बेरायफानाय नुयोब्ला, मोजां मोननायनि बाथ्राखौ खोनायोब्ला ओरैनो हमनानै साजा होआमोन। दिनै हारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै बर' बिमा माहारिनि माखासे गोथारथि मानखौ जेब्लायबो गोथारैनो लाखिनो थांखियै बै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि हौवाफोरजों मोजां मोनलायनानै आन्दो आन्दो सोमोन्दो लाखिग्रा बर' हिनजावफोरखौ, बहाबा लामा दथा बेरायनाय बर' हिनजावफोरखौ हमनानै साजा होनाय जादोंमोन। साजा होनायनि गुबै थांखिया बेनो, जाहाथे बै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि हौवाफोरनि नंखाय मोजां मोनफ्लानाय लैथोआव जेन दा गोजोम। जोंनि बर' हारिनि, जोंनि ट्राइबेल हारिनि हिनजावफोरखौ नन ट्राइबेल हारिनि हौवाफोरा, सुबुंफोरा माब्लाबाबो मोजां गोसो लानानै रायदावा, मोजां गोसो लानानै रिलेसनशिप खालामा। जोंनि ट्राइबेल हारिनि, जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि हिनजावफोरा नन ट्राइबेल हारिनि हौवाफोरजों हाबा जादों, सासेबो सान्थि गैया। गलाम बायदि खालामजानानै दिनै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दैदेननो गोनां जानानै फैदों। जोंनि बर' हारिनि हिनजावफोरखौ, जोंनि ट्राइबेल हारिनि हिनजावफोरखौ नन ट्राइबेल हारिनि हौवाफोरा जास्ट फर बिसोरनि सोलेरखौ इउस खालामनो थाखाय, आरो सोरबा नन ट्राइबेल हारिनि हौवाया जोंनि ट्राइबेल हारिनि, जोंनि बर' हारिनि हिनजावखौ जुदि हाबा लादोंब्ला, जास्ट फर बे बर' हिनजावनि सोलेरनिफ्राय, बे ट्राइबेल सिख्लानि सोलेरनिफ्राय प्रडाक्सन खालामनो थाखायल', बेनि अनगा जेबो नङा। सांग्रां जा, सांग्रांथि जा। दिनै सोरखौबा बुग्लि जोग्लि खालामनानै, बुजायनानै जोङो दबथायनानै लाखिनो हाया। दिनै जेसेनो बुग्लिदों, जेसेनो साजा होनानै होबथानो नाजाबोदों, एसेनो बांसिनसो जाबोनाय जों दिनै नुनो मोनदों। दा दिनै गावबा गावनो जुदि सांग्रांथि गैयाब्ला जोंलाय सोर सोरखौथ' मा बुंनो, मालायनि फिसा बेफोरबायदि होननाय बायदि जायो बाथ्राया। नाथाय बेराफारसेथिं हारिनि बाथ्राखौ लानानै साननो थाङोब्ला बेनिफ्राय बांसिन साजाखौसो जों लानो नांगौ, बेबायदि माखासे बाथ्राबो फैयो। दा फार्स्ट अफ अल गावबा गावनो सांग्रांथि जानांगोन। जाय बर' बिमा माहारिफोरा दिनैयो हारिनि सेन्टिमेन्टेलखौ लाखिनानै, बर' बिमा माहारिनि गोथारथिखौ मान होनानै दिनैसिमबो गोख्रों गोसो लानानै बर' बिमा माहारिनि गोथारथिखौ मान होबोदों, बै बर' बिमा माहारिफोरनि गोथारथिखौ मान होग्रा बर' बिमा माहारिफोरखौ दिनै जोंनि बर'नि बै माखासे केरेक्टारलेस माखासे बर' हिनजाव सिख्लाफोरा दिनै मान हानि खालामगासिनो दङ, अपमान खालामगासिनो दङ। जाय माखासे केरेक्टारलेस बर' हिनजावफोरनि थाखायनो माखासे गोबां बर' हारि सेन्टिमेन्टेल बर' बिमा माहारिफ्रा दिनैयो असनमान जानो गोनां जानानै फैगासिनो दङ। आरो जाय हिनजावफोरा बेफोरबायदि गुबुन हारिनि हौवाफोरजों सोमोन्दो लाखिबोदों, फालांगि खालामबोदों, बिसोरनाव खुनु मोनसे सेन्टिमेन्टेल गैखाया। बिसोरनाव हारिनिबो सेन्टिमेन्टेल गैया आरो जोंनि बिमा माहारिनि मानखौ लानानै खुनु मोनसे सेन्टिमेन्टेलबो गैखाया। सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्राखौ। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।